होमबालाय बे बायलाय फानलाय ट्राइबेलफोरनि हाखौ नन ट्राइबेलफ्राबो बायनो मोनो फानना मोनो बिदिबालाय जोबस्रांजोबगोन बिदिलाय मा रैखाथि जानांगौ भारत हादोरनि जि मोनसे जोंहा पार्लियामेन्ट जानो थांगासिनो दङ बे पार्लियामेन्टआव जोंनि जि 125थि भारतनि कन्स्टिटिउसननि जि एमेन्डमेन्ट बेखौ लाबोनायनि बाथ्रा सोलिगासिनो दङ आरो बेखौनो लानानै जोंहा मानगोनां चिफ मिनिस्टार बिथाङा जे मोजां खबर फैगोन मानोना बे एमेन्डमेन्टआ जायोब्ला रांखान्थि फारसे गुबुन गुबुन फारसे बिथिं फारसे 6 शिड्युल काउन्सिलफ्रा आरोबाव गोख्रों जानो हागोन दा नंखायनो बिटिआर काउन्सिला जिहेतु गासैबो काउन्सिलनि मादाव बयनिख्रुइ देरसिन काउन्सिल जोङो बेवहाय गोबां बेनिफिटखौ जोङो मोननो हागोन दा नंखायनो जोङो आसा फारिदों जे नैबे जानो गोनां पार्लियामेन्ट सेसनाव जोंनि जि एमेन्डमेन्ट बियो जाफुंसार महर मोनगोन इन्ट्र' भिडिअ'आव जायखौ नुदों थारैनो बे खोथाया सैथो नामा आरो दिनै जोङो हेमन्त मामा सिएम सारा जेखौ बुङो बेखौ गनायनानै लानायानो बिटिआर एग्रिमेन्टनि दफाफ्रा जाफुंनाय नामा थारैनो बे मोननै मेडिकेल कलेज इउनिभारसिटि बेबादि जादों होननायावनो बा बैफोर खोथाफ्रा थारैनो दफायाव लिरखानाय दंमोन नामा आरो बेजों 125 एमेन्डमेन्ट अफ द इन्डियान कन्स्टिटिउसन जाय 6 शिड्युल प्रोभिजनखौ पावार गोनांसिन खालामनाय दिनैनि भिडिअनि सोमोन्दै डिटेल्स बाहाबै सावरायगोन स' हेल' एभ्रिवान वान्स एगेन वेलकाम बेक टु दा चेनेल दिनैनि गोदान भिडिअ नोंथां बयखौबो गोसो गोथारै बरायदों लोगोसे आसा खालामो इसोरनि नोंथां बयबो मोजां दं गिबियावनो आङो नैबे भिडिअ क्लिप्सखौ नोंथांमोननो होग्रोनो सानदों नब सरनियाखौ लानानै जेबादि इउपिपिएलनिफ्राय बिपिएफखौ बुंदोंमोन माने सुथ्रु खालामनानै दावराव जाहोनाय हायेरि दाङाबाजि खालामहोनाय बे खोथाया थारैनो नंखाय होनना फोरमान होबाय हाग्रामा महिलारि सारा भिडिअखौ ससे नायग्रोदो নৱ কুমাৰ শৰণীয়া ডাঙৰীয়াই হয় আমি চিডলি বাই ইলেকশ্যনত আগত হীৰা শৰণীয়াৰ লগত আমি আলোচনা কৰিছিলোঁ যে 2025ত আমি কেনেকৈ একেলগে মিলি পেলাই আমি বিটিচি চৰকাৰখন বনাব পাৰি তাৰ কাৰণে আমি কিছু ৰণকৌশল কৰাৰ বাকী আছে আমি বহিম হীৰাৰ লগত আমি বহিম হীৰাই যিহেতু উইলিংলি সি আমাৰ দলৰ লগত মানে এলায়েন্সত থাকিলেও বা নাথাকিলেও কেনেকৈ আমি এডজাষ্ট কৰি পেলাই কাম কৰিম সেইটো বিষয় লৈ আমি আলোচনা কৰি ফাইনেল কৰিম মিত্ৰতাৰ কথাটো সেইটোৱেই এলায়েন্স হৈ পেলাই খেলিম না এলায়েন্স নোহোৱাকৈ কিছু এডজাষ্ট কৰি পেলাই খেলিম সেইটো আমি আলোচনা কৰি ফাইনেল কৰিম नुनो मोनबाय नोंथांमोना जे दिनै नब सरनिया बिथांजों माबादि सोमोन्दोआव दङ आरो बेवहाय एलायन्सनि खोथा नङा जे सोरबाया जुदि नोंजों साया लानो फैदोंबा बेखौ साया होनाया मोनसे कर्तब्य खामानि बेखौथ' ना खालामनो हाया दा बेनि सायाव नोंथांमोना मा सानो कमेन्ट होनो हागोन लोगोसे जोंहा 125 एमेन्डमेन्ट अफ द इन्डियान कन्स्टिटिउसन प्रमद बर' सारनि खुगानिफ्राय खोनानो मोनबाय जोंनि बे नर्थ इस्टआव जोंनि बिटिआरानो बयनिख्रुइबो गोहोगोरासिन काउन्सिल दा थारैनो बयनिबो गेजेराव गोहोगोरासिन ना मा आं बेखौ बुंनो थाङा बैবিলাক মই खब नाजाव खिन्थु মই खब লগা কথা थुए आं नैबेखौसो बुंनो नागिरदों what I mean to say is that थारैनो 6 शिड्युल प्रोभिजनखौ 125 एमेन्डमेन्टनि गेजेरजोंथ' पावार गोनांसिन खालामनांगौ दा बर्थमानाव जोंनि 6 शिड्युल प्रोभिजना हेमन्तनि मामानि बुंनाय बादि ड्राफ्ट खालामदोंबा बियो थारैनो जेनेरेल काउन्सिलसो जाहैसै ट्राइबेलफोरनि काउन्सिल नंला दा जिबादि जों नुयो गावबा गावनि मोनखानाय पावारखौ इएमजिएमनि आखाइनिफ्राय बरननानै डिसिनो हरनाय डिसिखौथ' जावले बेसेबां बुंबावनो मनिटरिं खालामनो मोननाय बेनो पावार होनाय बिटिआराव बेवहाय नों लकेलनि इएमजिएमआ दांनो मोनाबा बे आसाम गभर्नमेन्ट दांनायसो जाबाय डिसि दांनायबा दा बेफोर खोथाखौ लानानै जों बुंनो थाङोब्ला खबगले बुंनो थाङोब्ला 125 एमेन्डमेन्टखौ जों पावार गोनांसिन खालामनायनि अनगायै ट्राइबेल जोंनि 6 शिड्युल प्रोभिजनखौ जों मामानि ड्राफ्टजों सोलियोबा खमायसिननानैसो लागोन नामा आरो बै बिटिआर एग्रिमेन्टनि जायनाखि एमअएस मेमरेन्डाम अफ सेटेलमेन्ट बेखौ मा दं मिडियायाव खेबसे दामनानै फारि जोबजासिम खिथाना होबा मोजां जागौ नामा
खारन बावहाय नोङो खेबसे बे एमेन्डमेन्टखौ खालामनाय लोगो लोगोनो जोंनि थाखाय बिराद मुलाम्फा गोनां जागोन नालाय बेखौ जों मोजाङै गोरा खालामना लानांगोन। दा गोरा खालामखानाय बिटिसिखौनो दिनै बिटिआरनि गेजेरजों बिटिआर एकर्डनि गेजेरजों हाखौबो गुबुननो बायनो हायो फाननो हायो होबायबा बाव मा जेनेरेल काउन्सिलानो जाहैसै। दा बेखौ लानानै गोरों गोराफ्रा सांग्रां नंना नङा? 125 एमेन्डमेन्ट अफ द इन्डियान कनस्टिटिउसन मानि जोंनि 6 सिडिउल एरियायावहाय एडुकेटिभ फाइनान्सियेल आरो एडमिनिस्ट्रेसननि खेथ्रआव जोंनो बिराद पावारखौ बांसिनै होनाय जायो। बे सुबिदाखौ जों लानो रोंनांगोन। जों मानि द्राफ्टजों नङाब्रा बेवहाय जेसेबां हारिनि साननो गोनां साननो हाग्रा दल संगठनफोर दं, नन पलिटिकेल अर्गानाइजेसन्सफोर दं आरो पलिटिकेल लिडार्सफोर दं, पलिटिकेल पार्टिसफोर दं, बेफोरखौ लानानै जोङो एकदमबारे गोरा माबादि 6 सिडिउलखौ खालामोब्ला जोङो प्रभिजन्सफोरनि जायनाखि राइट्सफोर दं बबेखौबा जों बाहायोब्ला जों ट्राइबेलफ्रा गोरायै थाबाय थागोन जुग जुग बोसोरसिम आरो बांसिनै सुबिदा मोननो हागोन, प्रिभिलेजेसफोरखौ मोननो हागोन आरो राइट्सफ्रा जाहाथे नस्थ' जाया बेफोरखौ सावरायलायनो हायो लिडारफ्रा। दिनै आलादा आलादा सोरसो सारसार बिदि खालामोब्ला आरो बुंनांगौ खोथाया बेनो बिटिआरखौनो जिबादि दा नुखाबाय 5 बोसोराव आरो बेखौनो जुदि पावारफुलसिन खालाममारोबा बे फुरा जेनेरेल डिसिनो हरनाय कलेज स्कुल प्रभिन्सियेलाइज जायै ओरैनो मामा होननायजों ओरैनो होनफ्लानानै फंनैसो बाखनाय लांनानै जोंखौ डेमेज खालामनायजोंनो बे जोबनायखौ जों मारै आजावनो? ज' सावरायलायदो लिडारफ्रा दैदेनगिरिफ्रा जिहेथु नैबेयावहाय जोङो सोसनथारनांगौ। दा बिटिआरनि माखासे दफाफोर बा बिटिआरनि MOS बा बिटिआर एकर्डनि जेनाखि लिरनानै लाबोनाय दफाफोर बेखौनो जुदि स्ट्रेंथेन पावार गोनांसिन खालामोब्ला जों सावरायलायनाय गैयाबा होमबालाय बे बायलाय फानलाय ट्राइबेलफोरनि हाखौ नन ट्राइबेलफ्राबो बायनो मोनो फाननो मोनो बिदिबालाय जोबस्रांजोबगोन। बिदिलाय मा रैखाथि जानांगौ? दा ओंखायनो ज' सावरायलायनानै बेफोर गावबागाव पार्सनेल नों आंनि साननायजों थांग्रा बुस्थु नङा बियो। मोनसे ट्राइबेलफोरनि बा जाथियथा मोनसे सानस्रिया बयनिबो साननायजोंसो सोलियो। दा रायजो राजाफ्रा मा सानो बेनि सायाव जरुर कमेन्ट्सखौ लिरना हरबानो जाबाय। आं भिडिअखौ एसेखिनियाव फोजोब्बाय। थेंक इउ फर वाचिं। लाभ इउ अल।